खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं एबारनि ल'कसभानि एमपि बिसायख'थियाव बर' हारिनिफ्राय देरहागोना रोखा जाबाय। मानोना क'क्राझारनि एसटि बियाबनिफ्राय एमपि हिसाबै देरहालांनाय नब कुमार सरनिया बिथाङा बिसायख'थि गेलेनायनिफ्राय गोजानाव थानांसिगोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथां नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ आसाम स्टेट सिकिउरिटिनि कमिटिया नायबिजिरनायनि उनाव इनभेलिड एबा आयेनारि गोहो गैयै हिसाबै फोसावबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं BTR सोरखारा लाख लाख BTR ओनसोलनि सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननो थियारि जादों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। नोंथाङाबो बेखार जानानै दंब्ला जिंगासिनांगौ गैला। मानोना BTR सोरखारा BTR ओनसोलनि लाख लाख बेखार जानानै थानाय लाइमोनफोरनो आर्मि साख्रि होनो थाखाय आवगायदों। नोंथाङा अग्निबिराव आर्मि साख्रि मावनो हासिगोन। बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै BTR ओनसोलनि मोनबा जिल्लायाव अग्निबिर ट्रेनिंआ जागायबाय आरो मख'जाथाव महरै क'क्राझार जिल्लानि थाखाय दिनै 9 फेब्रुवारियाव क'क्राझार कमार्स कलेजाव 11 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम ट्रेनिं होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं एबसुआ 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय थैबाय। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफ हान्जानि मददगिरि बिथां मानगोनां अमर सिंह ब्रह्मआ। बिथाङा बे बाथ्राखौ थांनाय 7 फेब्रुवारियाव बनसुनि नैथि जोनोम सान फालिनायाव गावनि बिबुंथियाव फोरमायदों। बिथाङा फोरमायदोंमोन दि एबसुआ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR गोरोबथाजों राजखान्थि हान्जायाव प्रमद बर'जों गोरोबनानै सागान होनायनि उनावनो एबसुआ जोबदों आरो बिथांमोनहा राजखान्थियाव आगान होदों होनना बिथां अमर सिंह ब्रह्मआ बुंथिदों। लोगोसे बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायबावदों दि बर'नि इयुन आरो बर'नि आबुं रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बर' माहारि फरायसा आफाद बनसुआ जोनोम मोन्दों होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे सोमोनांथाव जाथाय। आसाम सेक्रेटारियेटनि सासे मावख'गिरिया बृहस्पतिबाराव गुवाहाटीआव गावनि थाग्रा खुलियाव गावखौनो फोथैना लादों। सुलुंनि बायदिब्ला बे जाथायनि खौराङा बरबरि ओनसोलाव जादों, जेराव प्रफुल्ल सइकिया 55 बोसोर बैसो मुंनि साख्रि मावग्राया गावनि न'आव हारसिं थानाय समाव गावखौनो फोथैना लादोंमोन। बेखौ सन्देह खालामनाय जादों दि सइकियाआ नखरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि थाखाय जोबोद गोब्राब आगान लादोंमोन। बिथाङा गावनि बिसि आरो फिसाज्लाखौ नागारना थाङो होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं आसामनि सुबुंफोरा खौथि खौथि रां गोमाजाबाय। खौरां मोननाय जादों दि आसामनि जरहाट जिल्लायाव बृहस्पतिबाराव मोनसे केलेंकारिनि जाथाय सोराङाव फैयो, जेराव मुम्बाइनि थगायग्राफोरनि मोनसे हानजाया बानायनाय आयेन बेरेखा एपआव रां थिसननानै रोजा रोजा सुबुंफोरा खौथि खौथि रां खोमानांदों। बे एपआव रां थिसननाय सुबुंफोरनि 60% आसामनि होनना मिथिनो मोन्दों। जरहाटनि पाहना फरायसालिमायाव राजखान्थि बिगियान बिफाननि सासे बिबुंसारगिरि रनजित पेगुआ गोबां सुबुंफोरनो टेलिग्रामनि गेजेरजों आसामाव ब्लेकस्टक एप जागायदोंमोन। एपआव रां थिसननाय मुलाम्फानि मिजिंजों गोबां सुबुंफोरा सोमोनांदोंमोन मानोना एपआ खामानि मावनायखौ बन्द खालामदोंमोन। एप्सआ हरखाबै बन्द जानायाव बाहायगिरिफोरा दा गोसो बायनो गोनां जादों मानोना थगायग्राफोरा रां थिसनग्राफोरनि गासैबो रांखौ लुथिबाय। बे समावनो सुबुंफोरनो एपखौ सिनायथि होग्रा रनजित पेगुआ बडगाय पुलिस थानायाव एफआइआर होयो। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।